खुलुमबाय सोनाफोरांनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बर'आवहाय सय माजियाव जोबफबनाय महर दानसानाफोर दामुगै इनफाय ब्लाउसखौ फुरा जोबजासेनो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो गरमथार बोथोरा बोरैबाथार जेंगावैनो लांदां फादाङैनो नोंथांमोनखौ माने स्रायै बरनायनानै लाग्रोबाय आरोना ओमफ्रायथ' देखायखाबायानो आं फोरमायखाबायानो आहा दा बिथां फैदों होननानैहाय थ' बिराद लेथेर फेथेर माखासे जि जोम लानानै फैदों बिथाङा मानो होनबा आं सिगाङावबो फोरमायखादोंमोन काश्मीराव डिउटि जाबाय थादोंमोन अमरनाथ यात्रायावहाय बेनिफ्राय डिउटि जोबनानै लगे लगे बिसोरो गावसिनि केम्पआव थांबाय बिनिफ्रायनो अखानायैनो नामायबोदों आरो ना मानसिया फटाफट सुथि बानायनानैहाय एथ' थाब फैनायनि टारगेटबो गैयामोन आरो फैथारगोन बिदिबो टारगेट गैयामोन जायखिजाया फैगोन बिदिल' टारगेटमोन हाखा एकदम 15 आगस्ट'जों सौफैनायजों आरोना सोनाफोर जेखियानो जादोंला मोजाङै मोजां सौफैबाय आंनोबो मा होनो खिथायाखैमोन गारि गाखोनायखौनो खिथायाखै आरोना 15 आगस्टनि उनावसो फैगोन होननानै बुंदोंमोन आरोना ओमफ्राय दाना मा जाखो गारि गाखोखांनानैहाय मानसिया गावनि आथिंखौसो आंनो फट' खेबना हरबायहाय सुनाफोर ओरैबायदि अयथासार आरोना आथिंखौ नुनाय लोगो लोगो आं गारिनि सिटखौ नुखाबायना फन हरबाय आं लगे लगे हमाब्रा बियो जा बेस्थ'लायनो आथिंखौसो दामफ्लाफ्ला फट' खेबना हरबायब्रा गोदाव सोरावनो नै आंजों होननाय बायदि थ' बेफोरो सोलिबाय थायो जोंनि गेजेरावहाय थ' नायलांबाय बिदिब्ला आं बेजों लोगोसे नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो माने आं जि सोमनो एकदम आखायाव लादों आरोना आंहाबो माखासे सोमखानाय दङ लुंगासे बेखौबो आङो सुनो मोनाखै दा माला सुनो मोनो आं मिथिया बाट सोमनानै लागोनसै एकदम बेनाबो गेन्दे गैला आरोना हरि इउज खालामनाय मा खालामनाय स्र' सुनानै लानो टाइम मोनासै ना थ' आं लागावनोसै आरो भाग्यनि खोथा खाफालनि खोथा मोजांसो आंनि थाखाय आरोना बिथांनि जिखौ सुनो मोननायाबो मोनबाय थाया नालाय बाथोननि महरखौ बरिया नुखाबाय दे बियो माबा मैथ्रु बिबारजों ना थुख्रासे ओमफ्राय एम्बु एवथ्रमनाय मैथ्रु बिबार एवनाय जादोल' जादो खामोखा दिगदारल' होगासिनो बिफाखौ सिथां सिथा माबा गाइखेर रोसिथायनो दौलाय लांबाय ओमफ्राय बिगुमैनि एम्बु दोननाया मोनजाफिनबायसो नामा एसेल' जादोंहाय नंखायथार जोंनो जाफिनजोब्बाय बाबाखौ दिगदार होनांला गोथाव जायाखै बिफा ओंख्रिफ्रा मोजां होन गोथाव नङा नङा गोथाव जादोंबाबो जायाखैबा माथोबाव जालाबा जालासै ओमफ्राय लगे लगेनो जाखांनानै गय खान्दिसे ओमफ्राय फाथै सुनै जानानै आङो बहायथारबाय आरोना बिनानावा फारसेथिं थोरसिखौ सुसिगोन आं फारसेथिं बेखौ लगे लगे ओंखाम जानायाबो एसे हजम जाथों होननानै मोजां गंनानै बुनो सानदोंमोन नाथाय जाला आरोना जाब्रेनानै खाव जिरायनानैसो बुखाबाय आङो अलसियानि खामानिब्रा थ' फटाफट फोजोबनानै लानोसै र' आयौ बेखिनि सुनायावनो आङो जेंगावबो गोलोमफ्रुजोब्बाय आरोना सिजोब्बाय सुनायालाय सुबाय नै लामैनो ओरै फिनलौ फिनथौ ओइथिंबो दङ बग्रा गांनै आरो बिथांनि हनै ओमफ्राय माबे अरा फिसा खालाम एसे खामजागोन सही पनिर मोनजानो नागिरदों सोरनाबा सही पनिर आरोना एरदोंल'सोहाय आंबो रेडि खालामदों बिरादनो ओमफ्राय सासेया बादाम सिनफ्लागासिनो दं आरोना ओरैनो गोथां लाबाखै नोङो बानलु बेखौनो होजायो इसे नायनां मालाय संनायबाबो बिबो संनायसो दा ए जेबो मावाखै होननानै दे बारा खिथागोन आं बेनो मावजुदों होननानै देहाय दहाय सानाव जि सुनाया मेंगाथों सही पनिर मोनजानानै सही पनिरनि माबा बुस्थु लायनो थांनाया अयथासार काजुखौनो बावबोदों ओमफ्राय आंहा पेकेट फिसा लाबोखानाय दंमोन बेखौसो ग्रोब जाबाय ओमफ्राय नै खाद बादामबो थालायो लायफिनसिगौमोन इयो आरो आंनि एसेल'खौ अहाबावाखैसोमोन ओमफ्राय लानानै फैदों ओरै बासमुथि माइरं लानानै फैदों आरोना बेखौ जोङो स्र' संनानै जासिगोन लाखिले जोंना दिनै गरसेबो ओंखाम गोजां गैया फैलाययाव पनिरा ओरैहाय 200 ग्राम आरोना गाइखेरखौ मोनसेल' होगोन ना बिफा गाइखेरखौ मोनसेल' होगोन मोनसेया थागोन आरो जों बेलासियाव रावबो साहा लोङासै गाइखेरा दंखायोमोन दे बेखौ
मिक्साराव लागावसिगोन आरो नों बिनि टेकनिकखौ सोलोंनानै लांसै आरो ओके ओके मास्टार शेफ दा बिगुमै नामा जायो दे जेबो नङा सोलोंनानैसो लानांगौ नोंथां आजिखालि इउटुबावनो मोजां मोजां देखायजोबोहाय आं किचेनाव हाबाबाबो जासिगोन गोलोमफ्रुजोब्बाय ओमफ्राय ओरैबादि जाब्रा बादाम जानाय फिसाजोआ इयाव लाजाला आं बेयाव मावनोसैलै आरोना इसिबां महर मोनबाय बै खोस्लिया नोंनि आखायावसो थांबाय माथो सोरबासो संनो होन्दोंमोनलाय संनानै जाहोनो होननाया बिदि जायो फिसाजोआनो हगारा बिफाखौ ओंखायनो हनै खोस्लिया सोरनिबा आखायावसो एफायसल' जाया आफा आखाइ हरथ'वाखै सिटेनखौना लानानै थां फरायथां थां दोन बिदि नङा बाबा थां नों बिदि हइट हइट हाबफैबाय थानो नाङा जारलासो रेडि जाखाबाय ओरैहाय फोरोंबायल' उनथिंनिफ्राय जोंखौ फिसाजों थानानै फैबावसोनो गावसो संदों होननानै एरना होनांगौ आरोखि नोंबो चायबाला टोप्रि बायदि एकदम खामथारदोंना सालायजों लोलो लोलो खालामनाय दुलि चायबाला टोप्रि नामा सालाय सोला मारो ना मायो मुगैसो ओंखारा बे फाग्लानि साखौ दुगैना दुगैया नामा खरल फथि मालाय बेखायनोथ' आंबो माबा मोनसे सोला सोलासो देखायनांसिगोन गाय गैया फोदो गैया नामा सेस गाइखेरखौबो हरनानै नै आराम सुन्दर महर लाहांबाय आरोना जोंना साहि पनिरा ओमफ्राय गाइखेरा मोनसेखौ हरनानै नै बिनि मोनसेखौबो एसे हरहोबावबायहाय जोंना फोरोंगिरि बिथाङा हा बेखौ एसे गोदौबो हरनोसै नाखैमोन दा एसे खन'आं जाबा एसे लावल' जायो मिन्थियानोबा जोंनि सायाव सोनारगोन खन'सो होन्दोंना बिथाङा खन' जानांगौ होनदों आंथ' लावबाबो जायो गोथाव जाखायो नालाय मिलौखायो नालाय बा मालाय आरो लेखा फरायगासिनो ए बि सि डि फैदो बाबा नोङो फैदो इ एफ जि मोनखुमानानै मालाबानो साखिलायबावबायसो जि खारा जाबायथ' घन'नो हा जायफोर ओरैनो गोथाव जायाबा गयो आरोथ' बे एरलाय मालाबा रुटिजों जाहोबानो जाबाय आंखौ रुटि नान मारै खालामो ए बाटार नान रुटि आं मिथियालै आं बानायफेरा तन्दुरि नङालै खालि जानायल' बे थोआ आरो बासमति राइसजों मोनजानाया थोआ माने मा दंथ'यो दे नों बुंल' मा जानो नोङो जायफोर संनानै दिनै माथो बासमति माइरं रग' रग' जाखाबाय बेजों खहाब्रेलायसिगोन दे आं आखाइ खबनानै दुमथाना दुमथाना तान्दब मारिबाय थानोसै ओमफ्राय नोंसोर आं एसे साखिनोसै होमबा आंहा मालाय मानो थाबावनो बयबो साखिनायबाय बेफोर ओंख्रिया गोथावखा गोबावजों खनसे जानाय आरो बिनि सायाव बेरलाय हाय दामि ओंख्रि मोनो आं बेफोरखौ खाजि बादामानो बेसे दाम गोदाव सोराव आरो बेखौ बिदि आरो गाइखेर बाय ना पनिर बाय बिनि बदल अमा फवासे बायनानै सिरि जानानै थागोन आं अमा फवासे जोगोनार सैसे 20 थाखानि अमा जाग्रा नालाय एसे गुसु खालामनानै जासिगोन गोथावआलाय गोथाव जादों साहि पनिर मोनजादों आरोना थारमाने सनाफोर बिमादैया दहायनो थांनोबो नागिरबायमोन आरोना नाङा जों थाङा होननानै स्कुलानो गैखाया होननानै आरो मा होनो साननैनि प्रग्राम खामोन बिथाङासो 15 आगस्तनि उनावमोन आरोना 15 आगस्तआव ग्रोब जाबाय साहि पनिर बोथिसे जानोसै होननानै ओंखायनो जाबाय आरोना
लिल दाला जानायफोरखौ आं देखायबाय थाला मोनानि ओंख्रिया खालि बेनोल' ओमफ्राय दहायनि सबायजों नायाबो दङ मैथ्रु बिबार एवनायाबो दङ बाथोनाबो एसे दङ बेखौ एसे जानोसै आरोना एसे मजानो ओमफ्राय दा आं ब्लगखौबो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो साननि एसे मोनानि एसे जालाबायबाय आंनि ब्लग्सआ बानायलाबो सानबायमोन आं ओमफ्राय सोरि पनिर प्रग्राम जानायखाय बेखौ बानायफिनबाय आरोना सोरि पनिर बानायनायखौ एसे लाफिनसै होननानैहाय ओइ हा दे थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय